गिबिनो नोंथांमोनखौ बरायबाय आंनि इउट्युब चेनेलाव आं निजोम ब्रह्म आरो नोंथांमोना नायबाय थादों आंनि निजोम ब्रह्म इउट्युब चेनेल जोबथेसालियाव जोबजानाय एबा एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया बिथांखौ जामिन एबा बेल मोनबाय आरो बेल मोननायनि उनाव बिथाङा दिल्लीसिम थांगोन आरो दिल्लीसिम थांनानै बड'लेण्डनि जे थामथि एकर्ड आरो बेखौ बिथाङा बाहागो लागोन रायलायनाय बिथिङाव लोगोसे बेनि अनगायैबो एनडिबिनि गोविन्द धीरेन संबिजिर आरो रन्जन दैमारिनि बायदिसिना सोद्रोमाफोरा दिल्लीयाव दङ होननानै जोङो मिथिनाय जादों। बेनि अनगायैबो भारत सरकारा मोनसे प्रप'जेल खालामदों दि खोनानाय बायदिब्ला बड'लेण्डनि जायगायाव UTC होनायनि बिथांमोना थांखि लादों आरो बे UTC होनायनि गेजेरजों बे BTADआव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दंखायोमोन आगोलो आरो बेनि अनगायैबो आरो मोनबा डिस्ट्रिक्ट बारायनानै UTCखौ जाफुंहोगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेनि गेजेरावनो चिराङा चिरां बायदिनो थागोन आरो बाक्साया गावनानै मोननै जागोन बाक्सा आरो मानस आरो बेनि अनगायै अदालगुरिया मोननै जागोन अदालगुरि आरो भेरगाव बेनि अनगायै क'क्राझारा मोननै जागोन क'क्राझार आरो गसाइगाव बेनि अनगायै सनितपुर ओनसोलनि बा सनितपुर ओनसोलनि जायफोर बर' सुबुंफोर दङ बिसोरखौ जथाय खालामनानै मोनसे माइनावस्रि डिस्ट्रिक्ट जाफुंगोन होननानै खोनानो मोनदों। बेनि अनगायै लखिमपुर आरो बिश्वनाथ सारियालिनि जायफोर बर'फोर दङ बे बर'फोरखौबो जुथुमनानै मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन जाय डिस्ट्रिक्टनि मुङानो जाबाय हलांगि आरो बे डिस्ट्रिक्टखौ दागोन होननानै जोङो मिथिना मोननाय जादों। नाथाय जों सियर नङा जे जाफुंगोन ना जाफुङा बेखौ जों फैगौ सानफोरावसो जोङो बेखौ गासैबो खोथाफोरखौ जोङो बड'लेण्डनि गासैबो UTC बड'लेण्ड मोननायनि गासैबो खोथाफोरखौ जोङो मिथिना मोनगोन। बेनिखायनो गासैबो संबिजिरानो जा गासैबो एनडिबिनि सोद्रोमायानो जा गासैबो दिल्लीयाव दङ होननानै जों मिथिना मोनदों। बेनि अनगायैबो जों एबसुनि जे प्रेसिडेन्ट प्रमद बर' सार बिथाङाबो दिल्लीयाव दङ होननानै जोङो मिथिनानै मोनदों। बेनि अनगायैबो BTD ओनसोलाव दा थानाय जेरैबायदि मानस आरो अरां हाग्रामा बे मोननै ओनसोला जोंनि UTCनि आखायावनो थागोन। बेनि अनगायैबो बायदिसिना मोननांगौ आयेन खान्थि बायदियै गासैबो UTCनि खान्थियाव थागोन। नाथाय फैगौ सानफोरावसो जों बेखौ नुनो मोनगोन बेनि गासैबो थार रिजाल्टखौ आरो बेनिखायनो दावराव दावसि खालामालासिनो जोङो मोननांगौ फिथाइखौ जों नेना थानांगोन आरो बेखौनो आं मिजिंथियो जे मायबा नङा मायबा मोनसे मोजां जाथो बड'लेण्ड रायजोनि थाखाय आरो बर' समाजनि थाखाय जे फरायनाय बिथिं जा इउनिभारसिटि बिथिङावनो जा गासैबो बिथिङाव मोजां जाथों। दा खोथाया जाबाय बर' समाजनि गेजेराव मोननैसो सोंनायसिन जानानै फैदो जोंनो UTC नाङा जोंनो बड'लेण्ड नांगो नाथाय बेफोर जियानो जाया मानो जों फैगौ समफोरावसो बेखौ जों बिजिरना मोनगोन एबा बेनि रिजाल्टखौ जोङो मिथिना मोनगोन। बेयो जाबाय जानुवारिनि 28 बा 27 जानुवारि खालारसिम जोङो बेखौ बेनि थार रिजाल्टखौ मोनगोन आरो बेसिम जोङो नेना थानांगोन। जायखिजाया जों नेनानै दङ आरो नेनानै थागोन बे समसिम जोङो मोननांगौ थांखिफोरखौ जों मोनफुंगोन होननानै मिजिंथियो आरो आंबो आसा खालामो। लोगोसे गासैबो जाय सावरायगोन एबा सावरायमेलाव जाय थागोन गासैबो गुथुमखौ आंनि इउट्युब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बर' हारिया गोसारथों आरो बर' हारिया जौगाथों। जै बर' हारिनि।